थांनाय इउपिपिएलनि आमोलावनो सुप्रिम कर्टआव मोनसे केस दङमोन। केसआ जोबागौमानि बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ दानो होनो मोनथ'वा। बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रबिराम नार्जारि सार बिथाङा एलपि आरो इउपि टेट एग्जामनि रिजाल्टनि सायाव दिनै गुवारै खेंफोरथि होफैदों, आपडेटखौ होना होगासिनो। दा बुंनाय माने इनसाल्ट खालामनाय बायदि जायो। रायजोफोर, बिटिसिनि साख्रिखौ लानानै आसा खालामनो नाङालै लोगोफोर। जायखौ बुङो मानि पावार, लेनदेन गोनां, बेफोरसो मोननायनि मोन्थाय दङ। हाजार सान हर खस्थ' खालामनानै फराय, खस्थ' खालामनानै एग्जामखौ मोजाङैनो लिर, अब्लाबो सामब्राम बिगुरनि लेनदेन गैयाब्ला साख्रि मोननो आसा खम। जोंनि बिटिसिआव खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम, खनब्रै भेरिफिकेसन खालामखांनायनि उनावबो आरोबाव नै मोनसे बाहानाबाव होनो हायाब्ला हाया डाइरेक्ट बुंब्लाबो जासै आरोना। बे साधारन फिसा फिसौ खामानिफोरखौ सल्भ खालामनानै होनो हायाब्ला बिटिसिखौ माबोरै उन्नति खालामनो हानो बा खालामनो सानखो? जायनि जाहोनाव दिनै गामि सिंनि एलपि स्कुलफोरा मिरौ जिरौ जानानै दङ। खायफा खायफायाथ' अलरेडि थैबाय। दानि जुगाव गावनि फिसाफोरखौ सोर जाम्बा खालामजानो लुगैयो बे, नङा होमबा? आं बेखौ बुङाखै जे बर' बिजोङाव फरायोब्ला, गभमेन्ट स्कुलाव फरायोब्ला फिसा फिसौ गथ' गथाया जाम्बा जायो होनना। बर' रावखौ लानानै गोबां नेताफोरानो गिदिर गिदिर भासन होयो। बेफोरबायदि नेतानि फिसा फिसौआनो बर' मिडियामाव फराया। बर' बिजोंखौ बै गोरिब गुन्द्रानि फिसा फिसौफोरासो फोथांना लाखिगासिनो दङ। दिनैनि दिनाव जोंनि एलपि स्कुलफोरा ओरैबायदि जालांनो हमदों, माने बबेबा बबेहायबा मास्टारफोरानो गैया, दङब्लाबो सासे, बबेबा सानै, बेबो बैसो जानाय। खायफायाथ' ओरैबायदि दङ, जौ लोंनासो फैखाथारो, फोरोंनांगौ समाव गेलेहोना दोनो। बिदिजों जाथिया बोरै उन्नति जानांगौ जाखोनो, नङा होमबा? लेखा फरा गैया गारा। बेनिखायनो दानि मानसिफ्रा जानायखौ बोथिसे खम खालामनानैब्लाबो, खाफालनि गोलोमदैखौ थबथिंसे बारा गारनानैब्लाबो प्राइभेट स्कुलफोराव बयबो होसै। जुदि मोजाङै साननानै नायहरोब्ला 2050 55सोआवलागि सरकारि बर' बिजोंनि एलपि स्कुलफोरा जोबनायनि लामायाव थाहैगोनखौ नुहुराखै, जुदि गभमेन्टआ मोजाङै सासन खालामाब्ला आरोना। बिटिसिनि जोंनि फरायसालिफ्राव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रि होनायनि थाखाय जे नायबिजिरनायनि हाबाफारि जादों, बे हाबाफारिया मालांखौनो जोङो फोजोबनानै लानो हाबाय। जोङो एपइन्टमेन्ट होनायनि मोनसे प्रसेसआव दंबाय थायो। खिन्थु खाफाल गाज्रि बाथ्राया जाबाय, थांनाय इउपिपिएलनि आमोलावनो सुप्रिम कर्टआव मोनसे केस दङमोन। नियसफोरनि जायफोर केन्डिडेटफोर, बे नियसनि डिग्रि लानाय क्वालिफाइड जायफोर माने केन्डिडेटफोर, बिथांमोनहा माने 2024 ना मालाब्लानो थांनाय इउपिपिएल सरकारनि आमोलावनो बिथांमोनहा सुप्रिम कर्टआव केस होनानै दोनदों आरो गुवाहाटियाव हाइकर्टआव केस होनानै दोनदोंमोन। आरो गुवाहाटिनि हाइकर्ट, सुप्रिम कर्टआ जोंनो मोनसे बिथोन होदों जे सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टनि केसआ डिसमिस जायागौ मानि बिटिसि सरकारा टेटनि जायफोर क्वालिफाइड, अलरेडि भेरिफाइड, जायफोरखौ जों नायबिजिरनानै फोजोबबाय, मोनथावथाव केन्डिडेट हिसाबै जायफोरखौ जों दा सायख'नानै लानो हाबाय, बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ दानो होनो मोनथ'वा होननानै जोंखौ कर्टनिफ्राय बादा होदों। जायनि थाखाय जोङो दिनैहाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैला, रिटायार जानानै थांजोब्बाय। फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायनायफ्रा दिनै ब्रेकडाउन जानो नागिरबाय। फरायसाफ्रा बिराद जारला जाबाय। बेखौ नुनानै जों गाबोन दिनैनो एपइन्टमेन्ट होनांगौ, बेबायदि मोनसे थासारि जादों। बेबायदि गिलु फालु फोरोंगिरिनि आंखाल थासारियावबो सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव मोननै केसआ गां गां थानायनि थाखाय आरो बिथांमोननिफ्राय जे मोनसे अर्डार, केसआ जोबागौमानि एपइन्टमेन्टखौ होनो मोना होननाय बे गिथाव बाथाव अर्डार थानायनि थाखाय जों एपइन्टमेन्ट होनो गोसो दंब्लाबो जोङो हानाय जायाखै। जों सेस्था खालामबाय थादों। सुप्रिम कर्टनि केसआ बावैसो जोबगोन, हयथ' खनसेसो एफआइआर जाबानो जोङो बेखौ फोजोबनो हासिगोन। आरो हाइकर्टनिखौबो जोङो हयथ'बा मास मोनसेसो हयथ' लाबावगोन। दा बेबायदि केसआ जेला जोबगोन, सुप्रिम कर्ट आरो हाइकर्टआव जे दङ, होमबानो जोङो अखानायनिफ्रायनो जों एपइन्टमेन्ट होनायनि राहाखौ जों खालामगोन। गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्ट होनो गोसो, इচ্छाकृत भाबै जोंनि क्वालिफाइड। सेंग्रा सिख्लाफोरखौ, केन्डिडेटफोरखौ जों एपइन्टमेन्ट होआखै, बे नङा। आयेन आदालतनिख्रुइ, कर्टनिख्रुइ देरसिन रावबो गैया। सरकारा आयेन आदालतनि अर्डारखौ अमायन' खालामनानै माब्लाबाबो खामानि मावनो हाया। दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टआ मिथिगौ, स्कुलफ्राव मास्टारफोर गैया, फरायसाफ्रा जारला जागासिनो दं। थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ। जोङो होनो गोसो, हरसेनि गेजेरावनो जों होनो गोसो। खिन्थु दिनै आयेन आदालत, कर्ट कासारिखौ जोङो अपमान खालामनानै, बिथांमोननि अर्डारखौ बारनानै रावबो सरकारा, खुनु दिन खुनु लिडारा बेबायदि खामानि मावनो हायै जानायाव जोंनि एपइन्टमेन्टनि प्रसेसा दिनै थाबथादों। गोसो गैयाब्लाबो जोङो दिनैहाय कर्टनि अर्डारखौ मानिनानै एपइन्टमेन्टखौ होनो हानाय जायाखै। जोङो होनो गोसोमोन। बेवहाय जोंहा दुखु दं, जोंहा आफसस दं। जोंनि फरायसाफोरनि भबिसतखौ लानानै, जोंनि केन्डिडेटफोरनि अधिकारनि बाथ्राखौ लानानै जोंहा गोसोआव मोनसे आफसस दं। जों एपइन्टमेन्टखौ दासिम होनो हायैनि खार'ना बे। आरो बावैसोनो हाइकर्ट, सुप्रिम कर्टनि केसआ जोबनाय लोगो लोगो जोङो एपइन्टमेन्टखौ होसिगोन।